खोनादोंना? नै माथो मुला बुरबायगा फन हरगासिनो। हेलौ मुला माबे? मानोबा फन हराखैहाय बिस्राबो? मा होनदों? दाउला बिरियानि जानो? दाउला बिरियानि? हो? गासिखौबो लाबोजोबनांगौ? मोनखौबो लांफानांगौ? दे थांगासिनो होनबालाय। ओइ खोनादोंना? दाउला बिरियानि जानो लिंहरदों जोंखौ मिथिबायना? मोनखौबो लानांगौनो। थौदो थाबनो गोख्रैनो। आरो मिथिबायना गोमोस्रि बिसोरखौ मोजाङै नायथ'लै। जों दसे दाउला बिरियानि जानानै फैनि। आया चिकेन बिरियानिसो खोनायोमोन माथो। मा दाउला बिरियानि जाखो? जिखुनु जाया जानो मोनबानो जाबायलै। थौदो। गयखौबान दाउला बिरियानिया बिदिसो जायो होमबा? औलै आंबो नुफेरथाराखैमोनलै। मारैथो बेफोरबायदि संखोब्रा बेखौलाय दाउला बिरियानिखौलाय? मालाय लावथायनि स्पेसियेलिस्ट मालाय बिगुमै जानो गोनां बिगुमैनो मालाय दाउला बिरियानि जाहोनो लावथाया संदों आरो। मा लावथाय नोंसो संबावदों? आयौ मानसिफ्रालाय माथो मोनफैजोबथारबायलाय। बोरो आंखौबो नायनो होलायलायाखै। मा बिरियानि संदों बिसोरो? नुबाय नोंना फंबाया माबा दाउला बिरियानि संदोंनो। माबायदि दाउला बिरियानि? नायदो दाउलायानो माबा योगासो खालामगासिनो खोमा। मा जाखो बेलाय? मा दाउलाखौलाय बेफोरबायदि खालामलाबायखो? आयौ फुजा मा खालामलाबायनो गोनां जाखो हो? मालाय लावथाया बिगुमैनि थाखाय दाउला बिरियानि संनायखौ नुवाखै नोङो? बेखौनो जानो लुगैनो मिथिबायना? माथिंनिफ्राय जानो जालायनांगौ जाखो बियो? गथानो ओमफ्राय मोनखोना मोनाखैब्रा? जोनोमावबो मोनजाफेराखैलै आङो बेफोरबायदि दाउला बिरियानि एफा गथा गला। ओइ राजकुमार नों जानाय गोदो खोमालै। जागोन आङा लावथाय खिन्थालाय मारै संदों बेखौ? बेनिबा जायाफ्रा मा? ओंखायनो आं दहाय आरामनो गोदानानै संनोसै होननानै बुंखादोंमोन आङो। अनलाजों दाउजों संनोसै होननानै लकेल दाउ लकेलनो सेस लस खालामबाय आरो। माबायदि दाउला बिरियानि बियो? जेबो नङाहाय मा जागोन खोमा। मोनजाफेराखैना बेफोरबायदि गथा गला जोंहाबो। दाउला बिरियानिखौ दिनै जानायथारसै दाउला बिरियानिखौ। मारै संदों खिन्थाबानो जाबाय दा। बिसोर फोथायथाराखैहाय मा नुबाय जों जानायखौ दाउटसो खालामबाय। मोनखोना मोनाखैसो होननानै बुंबावबाय। नै मोनबायथ' बियो। माबालै आब' बेखौ जों संनायाव ना आब' लुदुमिजों आंजों संदों आरो। ओमफ्राय दाउलाखौ जोङो माने बेफोरबायदि गोथों गसंहोनो थाखाय माने सिङाव जोङो साथा आथिं थुनानै दोनदों। ओमफ्राय साथा आथिं थुनानै दोननानै ओमफ्रायो ओरैजाय माने अराव हांबाय जोङो। ओमफ्राय हांनानै ओमफ्राय आरामैनो बेफोरबायदि हांखांनायनि उनाव मोनबाय आरो। मागोना दाउलाया योगा खालामनाय बायदि गोथों गसंनानै दङना। गसंनायखौनो आंलाय माबा मोनसे भुतसो हाबनानै दंना माबासो बेखौसो सानखादोंमोन बे दाउला बिरियानिनाव। ओमफ्राय लावथाय माजोंनिफ्राय मोननाय नों बेफोरबायदि दाउला बिरियानि संनो आइडियाखौ? माबालै आदा सानराजा मिथिबायना? आङो बिराद इउटुब माबा माबि नायो नालाय हर गेजेराव उन्दुनो ओंखाराबा। बिनिफ्रायनो माने चाइनिसफ्रा मारै जायो बेखौ नुनानै आङो संदोंमोन आरो। बिदिसो आरो आयै ओमफ्राय दा गोथां गोब्राम जानानै उदैयाव फिलौफ्रा गेगे गुगे खाराबानो जाबायलै जोंनाव। मानोलाय फिलौफ्रालाय गेगे गुगे खालाबायनांगौ जाखो? दाउला बिरियानियासो मोनखानायालाय। ओमफ्राय दिनै सानसेखौ जानायदोबा नोंसोरबो। मारै इन्डियानल' जानांगौ जाखो? चाइनिस फुडफोरखौबो जानांगौना मिथिबायना? नङाथाय माथो बिरियानियाथ' इन्डियान जाहैबाय। ओमफ्राय दाउलायाल'सो चाइनिस मडेलै संनाय जादों। ओंखायनो मोननैखौबो जानायदोबा मिक्साप खालामनानै दिनै खनसेखौ। मालै लावथाय दाउला बिरियानिखौ बिगुमैनोल' जाहोगोन नामा हो? मासेल' संथारदों माब्रै माबा संबानो जायो। आं मानैखौबो बिदिनो संनो सानदोंमोन ओमफ्राय आब' संनो होआसैना जोंना। आंनो संनो होआखै दरखार गैया। माखासेखौ सबायजों संबाय आङो मिथिबायना? दा नोंसोरबो जालांबानो जाबाय मिथिबाय सानराजा। आरो खोनादोंना बाजै? नोंसोरबो जालांबानो जाबाय। मोनसिङाबो बेयावनो जालांथोंसै। नांथ'लायला खोमा फुजा जोंहा न'आव थांफिननांगौमोनहाय। आइमोनाबो गोदाव सोराव जानानै दंथारो हनै मैयानो निसायानो खाराखै बिस्राबो खर' सादों होनबायमोन। नारेंसो सेबनानै होबोदोंमोन आङो। लोंखांगोना गागोना गायाखैथाय निसाफ्राबो थांफिननानै नायफिननांगौमोन। जेबो नङाहाय मिथिबायना बाजै? माबाबानो जालांखाबानो जाबाय। अबाव बिसोरखौ माबाबाय साननानै लाब गैयाहाय। बिलाय गोमोस्रि दंखायो। मालाय मा नायबाय थाखो? बिबोनां संनानै होनाय दाउला बिरियानिखौ जाला नामा नोङो हो? जायोलै जायो। दे गासैबो राननानै जानोसै। आयौ
ओंखाम जाखांग्रोमोना मारै बे न' सिङाव हाबहैखो बे हाखु दाखुनो आं गाबज्रिनायखौबो खोनालायाखै माथो बेलाय ना बोरैबासो आरो सोर खना खना फन हरखोहाय बेनो जानाय नंला दरजा सिङाव हाबहैथारबाबोथ' दिगदार जागोनहाय बे दरजायाव सोरखुमानानै खोनासंखुमालांसिगोन आंहा नङाब्ला मारैबा जायोब्ला थारखौनो मोनस्लाबनाय नङाहाय नोङो बिदिनो खालामथारनांसिगोनहाय ओइ खोनादों राखावस्रि औ माबे दासोलाय मानो हरावलाय फन हरलायलायखो नोंलाय आङो बैयाव लोगो हमनो थाखायसो माबा खालामनो नागिरदोंमोन आरो लोगो हमबाबो बुंनोनो हाथारलै खोथाफोरखौनो मा खालामगोनसो सानबाय आङो नों एसे हेफाजाब खालामदो ना आयौ माबायदिसि मेसेजाव गोलैना हरबानो जायोहाय आं माबा खना खना फन रायलायनो बाथारदोंहाय एखेबारे खमल सिङाव हाबनाया आंहा नै बारा सियं जानानै नै माबा बार हाबनानै गोजांबायसो आंहा ओरैनोबा दसेल' माबा आइया खिथु फैबाय थायो ओंखायनो बिथिं फैनानै रुमाव हाखु दाखु ओंखाम जानानै माबा फैबाय ओमफ्राय नोंलाय आंनो मानो फन हरदोंमोन ए माबा नोंनाव माबा मेसेज हरदोंमोन ओमफ्राय नों नायाखैनो ना नेटा अफ नामाथाय ओंखायनो आं नोङो बेखौनो खिन्थाहरनो होननानै माबादोंमोन आङो दे होमबालाय आं मेसेजखौनो माबानोसै मा आयै आंना फिसाया जादों एफा खना बेफोरबायदि फनाव रायलायखो आयै जाथारनो हानाय नङाहाय मा आयै आंना खर'आनो गरमसो मोनखाबायहाय दा उल्था बिहामजोफोर लाबोलाबायबा बियो जानाय नङा जानो होथारनो हानाय नङा आङो बेफोरबायदि माब्लाबाबो जै बोराइ बाथौनि बे न'आव आं आंनि फसंनाय मथेसो बिहामजो लाबोथारगोनहाय जानाय नङा नङाबा फैनानै आंनि खर'आवसो जिरायफैगोन बिहामजोआ आंनि खर'आव जिरायफैनांगौबा मा जागोनहाय आंहा बे उखुन्दै देवानि न'खौनो केस होननानै सासे मोजाङै नागिरथारनांसिगोन आङो बेफोरबायदि जाबाय थायोब्ला आंहा उनाव बिराद दिगदार जाहैथारगोनहाय जानाय नंला दाउखि बिमा मोजाङैनो उखुन्दै देवानिखौ नागिरनो होनांथों बिहामजोखौ गावनि आथिं सिङाव थाग्रा मोनाब्ला नङाब्ला आंखौ होखारलाबायोबा बुरै समाव आंहा आयै आंनि लोगोफ्रा जेरैबायदि बै माबायाव एखे बोराय बुरै थाग्रा न'आव थाहैनांगोन बेफोरबायदि आंबो थाहैनांबा जानाय नङा मोजाङै नागिरथारनांसिगोन बेबि सना डार्लिं नों मा जौखौ लोंनो मोजां मोनो हो गासिखौबो लोंजोबबानो जाबाय मोनथिबायना फैसानि थाखानि जेबो जिंगासो नाङा मानो होनोब्ला बेयो जोंहानिनोखा आरो जेबो सिन्था जानानै नों माखौ लोंनो गोसो जाबानो नैबेनिफ्राय लानानै थांबानो जाबाय ने आयौ बेबि मानो बेफोरबायदि होनलायनांगौ नोङो हो सना जिउनि आंनि लोखि आरो आं मानो लांजोबनो दे आं बेफोरबायदि लांजोबबाय थायोब्ला जोंना संसारनि बिजनेसा मारै सोलिनांगौ दे बा नोङो समायनाल' नङालै जोबोद टेलेन्टेड आरो जोबोद मोजांबो मिन्थिबायना बेबि खनसे खुदुमनोमोन आं आयौ मानोसै एफा फाराग गेजेराव ओमफ्राय नुबाय बैयाव बाबायाबो कप्तायाबो दंगासिनो आं लाजियोहाय मा कप्ता मेसेबथ'लाय नों दसे जागोन दे सार आं नै टेबोल सिङाव हाबलांनो दसे आयौ मासे लेथ्रा जायगा मोनफैखोलै आङो आयौ दासिपट बै माबा फिल्मखौसो नुसिगोन नामा आङो हो इसिबां लेथ्रा आयै कप्ता सुगार दादि प्लास यां आयै सिख्लायाबो मारै जाथारखोब्रा बियो बारस्रायालाय माथो सिगांलाय आदा मेरगाखौसो डेटिं खालामोमोन दा आदा मेरगाखौ गारनानै आदा मेरगानि बिफाखौ बिहावजोंसो डेटिं खालामबाय जुगानो मारै जाजोबखोलै माबा बिफाखौबो फिसालाखौबो डेटिं खालामनाय मुगै सुगै बेफोरखौ सानोब्ला माब्लाबाथ' आंबो सानोलै आयै आंनाबो जानो गोनां बिसिफ्रा माबायदि अबस्थायाव दंलै आयै बेबो नैबेबायदि सुवा दादिखौसो डेटिं खालामबाय थायाखैथ' थु मुगै सुगै दा खोनादोंना नोंना दिउथिया जोब्बायमोन नों दा थांनो हासिगौ जागोन दे बस थांनोसै आं है नैबिथिं बारदावलांसैलां बेबि कप्ताखौलाय मानो थिनहरखो नोङो ओमफ्राय आं बुंनायखौ मा सानदों नोङो हो मा सानगासिनो बेबि जिउनि जिरख'नाय आंखौ साननैसो सम होबावथार दे आङो थांनानै दिभर्सनि माबाखौ उखिलजों एसे रायलायग्रोनि मोजाङै रायलायखांनायनि उनाव माबा मोनसे खालामनानैब्लाबो गोख्रैनो
디보스링 시그नेचरखौ होथारगोन आङो मोनथिबायना आरो बेनि उनाव नोंजों आंजों औ सना नोंजों आंजों बेनि उनाव जों सानैजों लामायानो क्लियार जाखागोन जोंना बेनि उनाव जों सानैजों जुलि जानो हासिगोन ना नङाब्ला नों जेबाहालागै दिभर्स होनो हाया अबाहालागै मोनथिबायना जों सानैया हाबा जानो हानाय नङा औ सना आरो आदा मोनसे खोथामोन जुदि लामानि सुवा बिफायाबो मोनसे जायगायावनो थाबाय थायोब्ला नों मा खालामगोन आरो मोनसे जायगायावनो थाबाय थायोब्लाथ' जों थाबायलांनो हानाय नङाना अब्ला मा खालामगोन नोङो माने मोनसे जायगायावनो थानांगौ जाखो जाम्बिलाय आं सुखौ मारै साफा खालामनांगौ बेखौ रोंखाथारगौ मोनथिबायना नों जेबो जिंगा दासिथार आयै प्रिमा है माला जोबगोन बाल बेफोरबायदि खामानिफ्रालाय आं बाबाबो गलाहाय मा बेफोरबायदि खामानि मावनांनानैनो मारैबा साननानै खर'फ्रानो गिदिंजोबनानै माथो हाबा जानायखौथ' सानखायो आयौ हौवानि न'आव थांबाथ' खम मेसिन बायदि खामानि मावहैनांगोन बे आङो दानो हस्टेलाव थानानै बिसोरखौ सामलायै खर'आनो गरमसो जाखानानै दङ आंहा आयौ आरो बिखुनजोफ्राबो देन्जारल' मोनहैथोंसै थैखाबाय आरो होनबाथाय आयौ ओरैजाय खामानि मावनाय फिसानि जि सुनाय मानायफोरजोंनो सेस जाखागोनहाय आयै जानाय नङा पुर्निमा बे हस्टेलावनो थानानै एसे खामायखानानै लायाब्ला उनाव बिखुनजोजों थिगसे खामानि थिनजागोनहाय नोङो जानाय नङा माबा हाबाखौबो फिसाला गेदेरजोंसो जाहैखानांगोन थाब माबानायनिहाय जुदा जानानै एसे सान्थि थाहैनो हानायनि बे बानलुफ्राबो मासे मुसिबाल माबा दाखालिसो बहनथारदोंमोन आङो सान्दुङाव आरो दानो मुसिलायबाय बालनि खनले देसिन देनानै बयामावसो सोनानै दोननांसिगोन नै मारै जाखो पुर्निमा मा हारसिं रायलायबाय थाखो नोंलाय आयौ नाथुर सार माबाहाय नै एखेबारे बिराद खामानि बेफोरखौ मावनानै माबा माबि सानदोंखाय आङो बेखायनो माबा हारसिंनो खर' गरम बायदि रायलायफ्लांगासिनो माथो सानखो माबा दाखालिसो फोरानदोंमोन आङो बे बानलुखौ मोनथिबाय ने नाथुर सार माबा सेस मुसिजोबलायबाय प्लास्टिक सिङाव सोनानै दोननाया माबा सानफ्रामबो बिदि सान्दुङाव बोरै दिहुनबाय थानो हानो दे बारायलाङो बेखायनो सानदों आङो एखेबारे देनानै बानलुखौनो बयामावसो सोनानै दोनसै नामाथाय औ बिदिखौनो खालामदो नङाबालाय बबेनि माबाबाय थानो हानो आरो बानलुआबो बेफोरबायदिनो बुरजा लाबोबा दाम खमाव मोना नालाय जोंबो बुरजा लाबोनाय जायो आरो बुरजा लाबोबाबो जाख'नो हाया बिनिखायनो बेफोरबायदि लाबोनाय जायो फोराननानै देनानै दोनदो बेखौ उनाव मैगंफ्राव लाब्राफ्राव होजागोन बियो बिराद थारहाय मोनथिबायना बे क्लास 10नि गथ'फ्रा आंथ' रागेन हालासो बानलु गोरान जाबावानो मालाय गोथां नांबावगौनो बिसोरनो अबेनि इसिबां आजादिथाय बिसोरो ओंख्रिखौबो माखौ संनानै जाहोगोनसो सानबाय आं नाथुर सार मा खालामबावनोथाय मा ओंख्रिया दाबो होफैयाखै नामा बे मार्टिना बिमाया गैयाहाय गैया दाबो होफैया बिस्राबो आं बाबायसो ओमफ्राय जोङो बैथिं लामाथिं माबा थास' बिथुरि खानानै संनानै जानोसै होननानै थांबाय बेबो गैया मालाय खाखांजोब्बाय ओमफ्राय मोदोमफुल ओंख्रिखौ संनो होननानै दाखालि लाबोनो नागिरबाय जोङो बेबो बोरैबा दांनाय लोगो बालिसरनजों आंजों दांनाय लोगो माबा बायबाय बाल मारैथो बायनांगौ जाखो मोदोमफुल दंफांलाय बेफोरबायदिनो बेखौथ' मिन्थियाखैहाय जोंबो बै गलाप सिमोनखौसो थांनाय नुदोंमोन आं बिसोरसो माबा मोनसे खान्द' खालामना गारहरलायाखै बे मा बिसोरथिं थांदोंमोन बिसोरनो जाखागोन बे बिसोरबाथाय माबा मोनसे खालामनोसो गारथारो बिसोरो ओमफ्राय माबा फुजामे मोनालाय ओमफ्राय गामियाव थांदों होनदों ओमफ्राय माला फैनो बिसोरलाय साननैसो साननानै फैया बे बिसोरो मालाय लुदुमायाबो बेरायहैफैदोंनो फुजामोननि न'आव ए मोजाङानो जादों दे होमबालाय एंखुर नोंहालाय बेलाय मा मोनफैलायखो लेखा फरायगारा आयौ सार खर'आनो बोरैबा मोनजोब्बायलै आङो जिरायथाबाय ओंखायनो बारानो होननानै ओंखारबोदों आङो ओमफ्राय सार आं मा मोनसे कुइसनसो सोंनो फैदोंमोनलै मा कुइसन सोंनो माबाफोर हायै दंबा सानाव सोंनानै लाखाबानो जाबाय कुइसनालाय दंनायालाय दंमोन आरो ओमफ्राय नाथुर सार जोंना पिकनिक जानो थांनो होननायालाय माला लाङोब्रा जोंखौलाय माथो पिकनिक जानो थांगोन होननानै खिन्थानानै दोनगारबाय माथो डेटबो गैया माबो गैया मायाव थाङो बेबो खबरबो गैयालै नोंसोरखौ होननाय बायदिब्लाथ' जोंना माबा मागोआवसो लांगोन खोमालै आंबो बांद्राय मोजाङै मिथिया मागोआवसो औ नोंसोरो बेलागुर सावनायनि नियमफोरखौ रोङानो बांद्राय बेनिखायनो मोजाङै फोरोंनो होननानै मागोआवसो लांनो थिनदों नोंसोरखौ आइया बेलागुरसो सावहैनांगौ जाहैबाय गुसुगुलायाव लागावगोनलै माथो गुसुगुला जानांगौ जाखो नोंसोराबाथाय बिदिनो अलसियाफोरबाथाय बिदिनो द्रायथाय नोंसोरो
बारानिफ्राय बारा जाथारबाय नोंसोरो अलसियाफ्रानो हिहिहि नंथारगौ नामा आब'फोरनिबा खदा साथायखौसो देखायबावदों दानो खुइखांहरगोन आं लावथि लानानै थां फराय थां देलै दे आयौ मारै जाथारखो नोङो हो सानथाम जाबाय नों सिखारलायैया थास' ओइ थास' आदै खर'आनो गिदिंगायालै मिन्थिबायना हायना नों माबायदि बाइक सालाया हो आयै खर'आनो थाबा गिदिंगाया आंना मा खर' गिदिंनायानो एफा गोबाव थायो सोरबा जाम्बा सिखारनायनि एक्सारसाइस खालामनो थां नङाबा प्रेक्टिस जानाय नङाथ' ओमफ्राय आं सालायनो बाइकआवलाय मानो गाखोनो हाया जानांगौ जाखो आंथ' माथो लासैसो सालायदों 90+ सालायदों आङो 90+ सालायनायाव बेफोरबायदि जाहैबाय जाम्बा जानायालाय जायामोन हायना मिन्थिबायना ओमफ्राय बे मुलायाबो गामियाव थांनानै माथो मा जाहैथारखो फनाबो हरबाबो नांला बिगुरना गरला बुजाबना आयै मा जाहैथारखो बियो नोंखौलाय सोर जाम्बानि उल्था गाखोनानै बेफोरबायदि उल्था जिरायनो थिननाय आं ओंखायनो सिगाङावनो होनखाथारदोंमोन नोंखौ ओरैजाय आंथिं माबा मोखां जाहोनानै मोखां जाया उल्था जिरायबाय दाना खर' गिदिंजोब्बाय दा गोदाव सोराव आरो मुलाखौ बेफोरबायदि फन खालामदों होननानै रोनावबाय थानाङा जाम्बालाय मिन्थिबायना बिसिनिथिं थिगसे बार अखा बारदोंमोन सारअन्थाइबो माबा माबि गोलैदोंमोन बे कारेन्टफ्रा जजोबनानै मबाइलफ्रा अफ जानानै गैया बे होनबाबोथ' एसेथ' दोननांगौना फिउचारनि थाखाय मानो मुलाया बेफोरबायदि चार्जखौ फोजोंनो लानांगौ जाखो बियो आयै हायना खर' नानानै फैदोलै आंखौ ओरैनो नामा साखा जायानो मिन्थिबायना जाम्बा र' खर' नाजाथारनोबा मुभ लायनानै फैदां आदै रायजोफोर नोंसोरबो सिख्ला मानसिजों बाइकआव गाखोफानानै बेफोरबायदि आं बायदि जादों नामा मालाबाफोर आंहा बेफोरबायदि खर' गिदिंनाया मानो गिदिंदों मिन्थिबायना रायजोफोर आयै फाग्लिया माबायदि बाइक सालायो आयौ हिनजाव मानसियानो बेफोरबायदि बाइक सालायो गिनानै गोबानो ओंखारनायजों खर' गिदिंनायजों जाबजोबनानै लोमजागुलायलायबायलै आङो नै हाबाब दहाय माना मोनफैबागौनो जाखो बियो मुभ लायनो थांनायाबा आरो मा रायलायबाय थादों नोङो सिरि था एसे उन्दुनानै थानो हाया नामा रेस्ट लानानै थानो हाया नामा नै माथो थांलानाय मानसिया बार रायहरफिनबावदोंसो